लोगोफोर, दा जोंनि गेजेराव गोबां मानसिफोरनावनो इउटुब चेनेल दंखायो। दा इउटुब चेनेल दंब्लाबो जोङो गाव गावनि चेनेलखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा बेफोरनि फारसे जेबो खेलखौनो खालामा। जों खालि भिडिअ'ल' आपल'ड हगारबाय थायो। हगारबाबो जोंनि चेनेलाव भिउआनो फैया। मालाबा 60 मालाबा 80 बेबायदिल' भिउ फैयो। मालाबा फैथारबाबो 100नि बाराखौनो फैया। दा मानि थाखाय लोगोफोर? दा जोङो माखासे सेटिंफोरखौ खालामना लानो रोङा। इउटुब चेनेलखौ ओरैनो खुलिनानै दोनो। दा बिनिखायनो जोङो इउटुब चेनेल खुलिनाय लोगो लोगो माखासे मोननैसो बा मोनथामसो सेटिंखौ खालामनानै लानाया गोनांथार लोगोफोर। मा सेटिं खालामनानै लानांगौ फैदो आं दा आंनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै इउटुब स्टुडिअ'खौ खुलिना लानोसै। दा आङो आंनि मबाइल स्क्रिनखौ अपेन खालामनानै क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामबाय। बिनि उनाव गुगोलाव सार्च खालामनोसै आङो इउटुब स्टुडिअ' लगइन। दा आं बेयाव इउटुब स्टुडिअ' लगइन सार्च खालामसै। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नैबे लगइन अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। सेकेन्डनि लगइन अपसनाव आं दा बेयाव खनसे थुनानै होनोसै। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि स्टुडिअ'आ अपेन जागोन। इउटुब स्टुडिअ'आ नै दा आंनि इउटुब स्टुडिअ'आ अपेन जाबाय। बिनि उनाव नोंथाङा नैबे गाहायनि सेटिं अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन नैबे आं थिर आइकन होनायाव। दा बिनि उनाव नोंथांमोना बेयाव गोबां अपसन नुनो मोनदों। नोंथाङा बेयाव जेरै दं एरैनो थाहोबानो जाबाय। नोंथाङा बेखौ जेबो खालामनाङा। दा नोंथांमोना नैबे सेकेन्ड अपसनाव खनसे थुनानै होदो। चेनेलाव थुनाय लोगो लोगो नै बेबायदि अपसन नुगोन बेसिक इनफ' नैबे गाहायनि अपसनाव नुनो मोनदों कान्ट्रि अफ रेसिडेन्ट। दा बेयाव गोबां मानसिफोरनानो आलदा जुदा कान्ट्रि जानानै थायो। दा नोंथाङा बेयाव नोंथाङा मा कान्ट्रियाव दङ बेखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। दा जोंना इण्डिया नालाय इण्डियानखौ सेलेक्ट खालामनानै होनांगोन। दा आङो इण्डियानखौ सेलेक्ट खालामनानै होनोसै। दा गोबां मानसिफोरना बेयाव आलदा जुदा जायो। दा बेयाव इण्डियानखौनो होनानै ला। बेनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव नुनो मोनदों किवार्ड। दा बे किवार्डखौ मानि थाखाय होयो लोगोफोर? दा बेखौ गोबाङानो मिन्थिया। दा गोबां मानसिफ्रानो सानो सोरबा चेनेल गोदान खुलिनायफ्रा आंनि चेनेला मानो मालायफोरनि बायदि सार्च लिस्टआव फैया होननानै गोबां मानसिफ्रानो सानो। दा बेयाव जोङो गावनि चेनेलनि सार्च लिस्टखौ बा गावनि चेनेलखौ सार्च लिस्टआव लाबोनो थाखाय जोङो नैबे बुस्थुखौ होनानै लानांगौ किवार्डखौ। दा बेयाव जोङो गाव गावनि चेनेलनि नामखौ लिरनानै लाबानो नोंनि चेनेला अट'मेटिक सार्च लिस्टआव फैगोन आरोखि। दा जेरै आं बेयाव लिरनानै लादों नै इन्टारटेनमेन्ट बड' रिल्स माने बड' टेक्न'लजि भिडिअ' बड' टेक भिडिअ' बेबायदिनो गोबां किवार्ड होनानै लादों। आरो आं बेयाव किवार्ड होजाबावो। दा बेयाव नोंथाङाबो किवार्ड होनानै लायाखैब्ला नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ सार्च लिस्टआव फैहोनो गोसो दङब्ला नोंथाङा नैबे किवार्डखौ होनानै लाबानो जाबाय। दा आं बेयाव मोननैसो किवार्ड होनानै लाबावनि नै। दा बेयाव नोंथाङाबो नोंथांनि गोसो बायदि बेयाव किवार्डखौ होनानै लानो हागोन। नोंथाङा मा किवार्ड होनो बेखौ होनानै लादो। दा जेरै आङो होदों बड' टेक भिडिअ' नै दा आं बेयाव मोनसे किवार्ड होलायबाय। दा बड' भिडिअ' बड' टेक आं बेबायदिनो मोननैसो किवार्ड होनानै लाबाय नै बेयाव। दा नोंथाङाबो गावनि चेनेलखौ सार्च लिस्टआव फैहोनो थाखाय बेबायदि किवार्डखौ होनानै लाथार। होनबानो नोंथांनि चेनेला अट'मेटिक सार्च लिस्टआव फैगोन। दा आं बेखौ सेभआव होनानै लाबाय लोगोफोर नै दा आंना मोनसे सेटिं जागलायबाय। दा आरो दस्रा गुबुन मोनसे सेटिं खालामनानै लानो थाखाय नोंथाङा बेयावनो थांफिनदो बे अपसनावनो। बिनि उनाव चेनेल, बिनि उनाव नोंथांमोना नैबे सेकेन्डआव नुनो मोनदों एडभान्स सेटिं। दा नोंथाङा नैबे एडभान्स सेटिं अपसनाव क्लिक खालामनानै होदो। दा आं बे एडभान्स सेटिंआव क्लिक खालामनोसै ना। नै दा बेयाव नोंथांमोना बेयाव दा गोबां अपसनफोर नुनो मोनदों। नोंथांमोना बेयाव जेबो खालामनाङा। जेरै आं सेलेक्ट खालामदों बिदिनो सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा बेयाव बुंदों नोंथांनि कन्टेन्टआ मा? नोंथाङा गिदिरनि सायाव भिडिअ बानायोना उन्दैफोरनि सायाव भिडिअ बानायो? जुदि नोंथांनि कन्टेन्टआ उन्दैफोरनिबा नोंथाङा नैबे गोजौनि अपसनाव सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। आरो गिदिरफोरनि भिडिअ बानायोब्ला नैबे सेकेन्ड अपसनाव सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा आं बेखौ जेबो खालामथ'वाखै। दा बेखौ आं जेरै दोनदों नोंथांमोनाबो बेबायदिनो दोननो हागोन। दा नोंथांमोना बेखौ खालामखांनायनि उनाव नैबे अपसनाव फैदोलाय थार्ड अपसनाव फिउचार इलिजिबिलिटि अपसनाव। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 1 2 3 अपसनफोर मोनथाम अपसन नुनो मोनदों। नैबे फार्स्टनि अपसना जोंना इनेबल जानानै थाखायो। नोंथाङा नैबे सेकेन्ड आरो थार्डनि अपसनखौ इनेबल खालामनानै ला। बेखौ इनेबल खालामनो थाखाय नै नोंथाङा बेयाव भेरिफाइ फन नाम्बारखौ भेरिफाइ खालामनानै लानांगोन। दा नोंथाङा बेखौ खुलिनानै नायब्लानो नोंथाङा स्टेप बाय स्टेप खालामलांनो रोंखागोन आरोखि लोगोफोर। दा बेखौ इनेबल खालामनो थाखाय नोंथाङा फन नाम्बारखौ भेरिफाइ खालामनानै लानांगौ। दा बेखौ माबोरै खालामनांगौ नोंथाङा
बे इउटुब स्टुडिअ'खौ अपेन खालामनानै नायबानो बुजिनो मोनखागोन। दा आंना नै बेबायदि मोनथामबो इनेबोल जानानै दङ लोगोफोर। दा नोंथाङा इउटुब चेनेल खुलिदोंब्ला बे मोनथामसो सेटिंखौ खालामनानै लानाया गोनांथार। दा जेरै आं खालामदों नोंथाङाबो बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय इउटुब स्टुडिअ'खौ खुलिनानै। दा आङो भिडिअ'खौ बारा गोबाव खालामनो सानला, बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। दा जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै जয়েन जाफैदों बा दिनैसो गोदानै नुसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दा आंबो गोबां मानसिफोरनि चेनेलखौनो साबस्क्राइब खालामनानै दोनदों लोगोफोर। दा जोङो बेबायदिनो गावजों गाव सापर्ट होलायबासो सापर्ट मोनो। दा आङो भिडिअ'खौ बारा गोबाव बुंला, जायफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो।